दे लास्ट लास्ट दिखो दे आं गाड़ी नायनो पूरा फुल टैंकी। चलो भैया थोड़ा स्टे धीरे धीरे करके जाने का। हाँ बस बस जाओ जाओ। खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय गाइस। नै बाइक सालायनायनिफ्राय हाबायाबो जोबना थांबाय, अखानायै रिसेपसनाबो जोबना थांबाय। ओमफ्राय दा जोङो थांगौ बङाइगावहा दिनै थाहैसिगोन, हर थाहैसिगोन, हरसेबा हरनै थाहैगोन। माने एक्चुअलि बङाइगाव टाउनावहा खामानिबो दंखायो, मोननैसो खामानि दंखायो। ओमफ्राय दा नै थांगौ आरोना। ओमफ्राय दा जोङो कुसुगावहा दसे थाथ'हैगोन र', एसे बिदा जानाय दं नालाय लेंहरदों। आरो माखासेबो बिथिं ओरैजाय लेंहरदोंमोन, लेंहरनालाय गसाइगावआवबो साथाम साब्रैसो। बाट माने आङो थांनो हायैनि रिजोना जाहैबाय माने आंहा प्रग्राम दंबावो, माने होजों जोंथिं प्रग्राम दंबावो बिराद, माने बिनिखायनो आं माने एसे थाब थांनोसै आरो। ओमफ्राय देनां फैबोला मजानो हाबलांसैब्रा आङो। दा नै माखासे हाबनाय जायासै, माखासेनाव हाबनाय जाबाय बिदि आरो। आयौ टाइमाबो रावखौबो नेया नालाय थांबाय थायो, उपाय गैया, समजों लोगोसे खारफानांगौ जायो नङा होमबा। थ' गाइस जिखियानो जादोला थ' थांबाय थानोसै। बङाइगावआ बिनिफ्राय 72 किल'मिटार दङ गाइस, 72 किल'मिटार। दाखालि फैनायावथ' फुल टेंकि सोदोंमोन बाइकआव थावखौ, ओमफ्राय नै फुल टेंकि सोना लाबावखानोसै ना। थाव दिपुआव थांग्रोनि, जोंल' साहा बेदरजों ओंखामजों जाबाल' जाया नङा होमबा। नै गारिनोबो जाहोनांगौ लोंहोनांगौ गाइस, ना मा बुङो, न' हेलमेट न' पेट्रल गाइस। पुरा फुल टेंकि बेसेबां जायोसै, बेसेबां थाय बेसेना 100नि खाथियावनो दङ माथो। वैसे पूरा फुल हॉल ना, बाप रे फुल टेंकी डाल दिया। अभी आराम से चलते हैं। चलो गसाइगाव टू कुसुगावसिम लामाया सिगां ओरैबायदि माने जाथारामोन आरोना, बाइक सालायनाय गारि सालायनाय बिराद प्रब्लेममोन आरो, एकदम माने हाखर हाला एकदम दा बुंसै। ओमफ्राय नै दा एकदम सुपार हिट थांलाय फैलायाबो मजाखा आरो गाइस। नै कुसुगाव गाइस, नै कुसुगाव सफैबाय र', दसे थागोन बेयाव, बारा गोबाव थाया, 10 मिनिटसो थानोसै बास। नै कुसुगाव सफैबाय, देलाय एसे खिथिबाय आं कुसुगावखौ। नै एसे गोसोम नुदोंलै आदा। नुवासै उल्था जादों। नों थानाया उल्था जादों नालाय। ओमफ्राय नै जों जाना गोसोम नङाब्रा नोङो पुरा हिर'सो। रुटि जानोसै आरो मा बानायनोथाय नै दाहाय खोन्थागासिनो आं र', बरियानो जानोसै। दे लाबावदो हांसो बिदै ना मा इयो, जानोसै हांसो बिदै। दा आमलेट जाबाय, बुट जाबाय, रुटि जाबाय, साहा लोंबाय, दसे रायज्लायबाय आदाजों। ओमफ्राय नै कुसुगावनिफ्राय थांगौ डाइरेक्ट बङाइगाव। थ' गाइस लेट्स गो। नै फैयै सेरफांगुरि मोनबाय, सेरफांगुरि नायलाय बारा गोजान गैला आरो र', बङाइगाव मोनथारसिगोन। बिसमुरि मोनबाय, बिसमुरि। आयो स्पीड ब्रेकारा, आस्ते आराम से जाने का, ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का। बङाइगावआ नैबेनिफ्राय 23 किल'मिटार दंबावो। दा मोनफैबाय काराइगाव। तो आराम से चलने का। अरे ओरै लांसै ना र', बस ओरै राइटआवहा डाइरेक्ट क'क्राझार सहैगोन ओरैजाय। नै दा सफैबाय चम्पाबाटी। बङाइगाव 17 किल'मिटार, नलबारि 128, काजलगाव 11 आरो भुटान गेलेफु 31। अ माय गड। दा नै सामथाइबारि मोनबायलै गाइस, सामथाइबारि ना बियो, सामथाइबारि। गारिया गोलदों नामा? गारिया गोलनाय? गारिया गोलैयाखै दा? मायाल'सो गोलदों दाना? र' थोड़ा हेल्प कर देते हैं इनको बस। दे
दे लास्ट लास्ट दिखां दे औ दे आं थाखोनायगोन दे औ लाहे लाहे जाबो लाहे लाहे औ आराम बस तोला लाहे लाहे गोले हल हाँ बस बस जाबो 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 चलो भैया थोड़ा स्टे धीरे धीरे करके जाने का हाँ बस बस जाओ जाओ वाह दे फुखांदो आय र' न'निफ्राय लाबोनाय ना न'निफ्राय गुरुबासा अ आच्छा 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 दे लास्ट लास्ट दिखो दे आं गारि नायनो बास दे आराम से चलो धीरे धीरे भैया बस नहीं दिखो और भाई दे ओ दे बैठो पकड़ तो गाइस बिदिब्ला नै थांबाय थानोसै खासि खथ्रा मोनबाय गाइस नै खासि खथ्रा स्टे सिडली मोनबाय सिडली बारा गोजान गैला दे मोनथारसिगोन आरो र' सुंदारी गाइस सुंदारी सफैबाय सुंदारी ओ आराम से चलो भाई अच्छा ठीक है मैं चलता हूँ पहले ना ओके फैयै काजलगाव मोनबाय काजलगाव ओमफ्राय लामा ससेयाव माने बिदिनो आं बांद्राय भिडिअ बानायबोआसै ससे बानायबोबाय सिदा थांबा मोनहैयो मोनहैनायालाय थ' जों एसे सर्टकाट बारस'नोसै ओमफ्राय दा जों थांगोन ना बिखुनजोनाव थांगोन बिखुनजोनाव ओमफ्राय साननै थागोन बेवहा बिनि उनावहा साननै थानायनि उनावहा जों न'आव थांगोन बङाइगाव टाउनावबो खामानि दंमोन ओमफ्राय दिनै थांनाय जानाय नंला गाबोन थांनोसै न' सफैबाय न' सफैनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा आं खालामसै दसे एडिटिं बिनि उनावहा थांनोसै धालिगाव थांसै आं एडिट खालामना लाग्रोनोसै बिनि उनावहा धालिगाव थांसै मोजां बासिबानो जाबाय बोरमा बिबु 1 केजि दिले हल दे मीठा ना टेंगा मीठा ना 50 টাকা দিলাম হবো दे